Hi guys, welcome back to my channel. Mumta Nazar channel आं दिनै गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो। आंनि दिनैनि गोदान भिडिअआ जागोन जाय सुबुङा गावनि हारिखौ मोजां मोना एबा गावनि हारि जौगानायखौ लुबैया बेनि बारै आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायालाबानो ससेल' नायनानै आंनो कमेन्टखौ दाहो। नायलांदो लोगोफोर। जोंनि हारिनि माखासे लाइमोन बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि गाज्रि जालांनो हमबाय माने गावनो मा गोरोन्थि खालामदों बेखौनो जेबो मिन्थिया। जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा गावसिनि लेभेलनि मानसिफोरजों ठाट्टा खालामजायो। नोंसिनि बिदि गोरोन्थि हाबा मावनायावनो जोंनि बर' हारिया बेसेबां लासिंसिं जाबोगासिनो दं। सानदों नामा नों गोरोन्थि मावबा गोरोन्थि मावग्राफोरखौल' दाय हमगोन? नाय, सासे गोरोन्थि मावबानो जातिनि खोथा ओंखारलाङो आरो बर' जाति होनना बदनाम मोनो। नंखाय बाखाय खोथा लानानै हारिखौ गाज्रि मुं होनो नाङा। आरो आं गावनो गावनि हारिखौ मुगैनाय खोथा बुंनाय नुदों फेसबुकआव, बेखौ नाय। नुबायना रायजोफोर, गावनि हारियानो गावनि हारिनि मानसिफोरखौ माबायदि गाज्रि बुङो। जोंनि हारिया जेसेबांनाखि गाज्रि जाया मानो गावनिया गावनिखा। सानदों नामा नोंसोरो गुबुन हारिजों नोंसोरो जुलि जाबा आलो गोजोनै संसार मोनजागोन? बिदिब्ला बे नोंनि साननाया गोरोन्थि। नाय लोगोफोर, जोंनि बर' हारिया गुबुन हारिजों जुलि जानानै सोर साबैसेया आलो गोजोन संसार मोनजाफेरदों? हाथारदोंब्लाबो सोरबा साख्रि गोनांखा बा मोनसे खामानि गोनांखा मानसिफ्राल' हादों। अब्ला मानो नांगौ बिसोरखौ? जोंबोथ' हायोना जोंनि हारिखौ लानानै मोजां न'खर दालांनो। आरो जोंनि हारिया जुजिनानै बेसे गोजौआव दं। बुंनो थाङोब्ला जोंनि हारियानो ट्राइबेलफोरनि मादाव देरसिन। मोनथिया नामा बिसिम सफैनायावनो मा दावहा जाबोखो? ओंखाम ओंख्रि गेलेनानै बालाबारियाव खुरैजों फिथा हमनाय बायदि सानदों नामा हारिखौ बखिनो? नोंनो बर' हौवा नाङा, नों दाला। नों मानो ससियेल मिडियायाव लिरनानै होनांगौ? गावबो हाखराव गोलैगोन, मालायखौबो हाखराव खोलैनो नाजानायसो जाबाय बे नोंना। आरो उनाव गुबुन हारिखौ लानानै गोदाव सोराव खालामजाबा निमाहा बिबा जानाय नङा। मानोना गावनि लाइफआ बरबाद जाखांनायनि उनाव निमाहा बिबा मा जाबावगोन? मानोना नों हारिखौ फानखाबाय सिगाङावनो आरो बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासिबखौबो लाजि फोनांजोबखाबाय। बिनिखायनो जाहाथा पस्ट होनो नाङा, रोङाबा सिरिथा जोंनि बर' हिन्जावफ्रा। आइजो माहारि जानानै आं बेखौनो फंनैसो खोथा बुंबाय। बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो। जाहाथे जोंनि बर' हिन्जावफ्रा बेफोरबायदि पस्ट दाहोथों। खुलुमबाय, गोजोन्थों।